Misal, jadi mandai waro kaisa cini kapsul bunga kamu, Happing supermarket, sentini flow reka, obo cini jotto mandai tiba sana bagai balai hamnai, sengpila ektala paika, obo ni tintala foundation tonggo, o tintala kaisa nai, kalau pila cengoro kaisa na supermarket kaimani. Balai ke daga kaham, जों खोनाखा और गोबां मा डिमान्ड दङ गोबां मा चिनि बरफ नाय दङ आबार बागै जों वानसावनाय जों सरक वानसावनाय दै दुइटा लाखायनाय बागै आं जे चेष्टा खालायनाय ओ दिनै आदि डिपार्टमेन्ट आबो खायजागो एकतला ग्राउन्ड फ्लोर पाइखा दै दुइटा लाखायनाय बागै जों आं गिदानिं खालायनाय जों मिनिस्टारनो सानाय सीएम नोबो सानाय आमके जों साइमानो जों मानदाय हाय एलाका ओ दिनै रासायनिक बागै बालाय बाजार कटर वो balai demand गोबां दङ दै खागागो जों जत्तनो चिनि बररक जों सुदु दिनै चाकरि खायम बिसिनि पाइया दिनै बिजनेस जों मा गनाय जों बानियाव गरै हिंके चिनि बररक नतंगिया आं ओ को बुसाका आबाङै दिनै बलायके दिनै माबे गाहाम दिन आं कयनाय जे दिनै अर मानदायनि बररक दं जों जत्तनो थानसा खालायलायगे गथालाय जों सांमा थांलायनाय अरखौबो सेलाय बुलाय तौला बाहायनिया जों माननाय दिनै बमानाय खाना बमानाय अबाय खायनाय जों जतनो बागनाय जे जेन्युइन जे नाङै दंमोन आबाद जों रैनाय आबो आं जतनो कयनाय जों एलाकायाव जों पिस मातबनाय शान्ति मातबनाय दै जों माका थालायनाय इउनिटि मातबनाय थाखाय जेकुनु मार्केट बा बाजार डेभलपिं या आबाङै आं कयनाय जतनो जों मानदाय बासरनो कयनाय जों जतनो थालायगै जों थांमा थालायनाय दै दिनै नहरमों जों साव आं आगेबो साजाक जों दिनै केबिनेट जों पास करिखा जों मानदाय जों दंगिनाखा जों भबिष्यत जों टाउनशिप खाना बागै जों घोषणा खायनाय अब आं आगेनो साजाक दिनै मानदाय हाय दिनै खुमुलुं हाय बरकाताल हाय तुलासी गोबां मा जागा जों अलरेडि जों बिल पास रखाय दिनै स्टेट गभर्नमेन्ट हयते जों एक नम्बर दङ दिनै मानदाय भबिष्यत जों टाउनशिप खायनाय हामबाय।